Hello everyone. हाबा जाफैदोंमोन लोगोफोर. हाबा जाफैनायाव जों मोनसे भिडिअ खालामनो नागिरबाय आरोना. हेलो लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै प्लिज साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय. औ आङो माने भिडिअ खालामदों आरोना. माने इन्टारेस्ट आरोना. हेल दालाङाव हेल दालांनो बे हेल दालांनो आं मिथिया. नोंथांमोना हेफाजाब खालामबानो जाबाय. अट'मेटिक ना मा होनो? मोजाङानो, जायगायाथ' मोजां बिराद. आं बिराद गोजाननिफ्राय नायफैदों मथा-मथि. जायगाखौथ' नंगौ, दालाङा मोजां क्लियारलि सर्ट मुभियाव होयो सिबायफोर ना. सर्ट मुभियाव होयो सिबायफोर मोजां घटनाफ्रा ना, क्लियारलि आरो ना. नै बिथां दं, बिथां दं. एसे मोजाङै दङ एरियाथ' मोजाङै दं घटनाया. दा नोंथांमोना मा सानो? प्लिज लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोंनि भिडिअफोरखौ अननानै नायोब्ला. बोराया बिराद मोजां समायना. औ ओमफ्राय आनो उल्था फाल्था लानाय जाबाय ना. बिराद मोजां. बिनाव महरबो गैया जाहैबाय. महरबो गैया, दहरबो गैया, आखलबो गैया, आखुबो गैया. गावस्राजोबबानो जाबाय नोंथांमोनना. जोसिजोबबानो जाबाय. आंबो हिर' लानो सानदों, खिन्थु हिर'आव महर गैयाना. हिर'खौ आंबो लागोन सानसे. बे प्रेक्टिकेल मोनहा आंनि लोगो नालाय, सिनायखायो नालाय. प्रेक्टिकेल मोनहा आंखौ थिनबाय थायो सिबायफोर 15-20 हाजार फैसा गारबानो एक्टर जानो हायो। एक्टरखौनो आं फैसा गारा, फैसा गारबाय मा खामायो, दरखार गैयाना, लाब गैया ओंखायनो. नोंथांमोना दा जों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा बेनो आरोना घटनाया. दामाने जाबाय घटनाया जेनेबा. दानो मोजां आरोना नैबायदियाव जेनेबा एक्ट्रेस लानानै नैबायदि जायगायावहाय जेनेबा. इउ काम मादार चोद इधर आओ. ए मा नै एक्टर एक्ट्रेसफ्रा बे जौ जिरायना जौ जिरायनोसै, ओमफ्राय रायज्लायनोसै. ओरै सना जिउ होनलायलायनाय नङा. सना जिउ ओरै मा खालामदों, मा मादों होनलायलायनोसै. डार्लिं सना होनलायलायनोसै. ओइ सना जिउ होनलायनोसै. ओमफ्राय बिसोरो गोसथोलायनायल' रोङोना. कमेडि बिसोर संसारनि थाखाय साननो रोङा आरोना. थारमाने जों आंबो एक्टर जानो हायोब्रा. एक्टरा आंहाबो मा जोबदों जेनेबा महरल'सो गैया जाहैबाय नालाय. महरल' गैया नालाय जेनेबा. थाखा फैसायाथ' जोंबो हायो नालाय, जोंबो दं नालाय. ओंखायनो आंनाथ' मा जेबो नङा, क्लियार आंना. ओंखायनो दा जायगाया मोजां नै. नोंगौ बयबो बेरायफै, पिकनिक जाफै, बेरायफै. इलायनो आयौ हेल दालां बिराद गोलाव. हेल दालाङा ओरैनो दालां गासिबो क्लियार अल माबा जायो आरोना. आयौ गोजोन फुरा हिट दालां आरोना. बे मोजां जादों ना. दा नोंथांमोना गुड बाय. आङो दसेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैबाय. नोंथांमोना आंखौहाय अननानै साबस्क्राइब खालामदो, हेफाजाब खालामदो. जेनेबा नोंथांमोननि अननायजों जेनेबा आंबो जौगालांनो हायो. जेनेबा ओरैनो रायलायनाय बुंलायनाय खोथाफ्राथ' जेन थेनसै. जेनेबा जों बुंलायनाय खोथा रायलायनायाथ' जेन थेनसै ना. जेनेबा जोङो ओरैनो माने जों अबेबा रंजा बाजा थाखायो. जेनेबा सानि मोजानो बे सानैसो लाइट नङा माने गोसोआव दुखु मोनलायनाङा आरोना. जेनेबा नैबेफोर जायगायावहाय जेनेबा एक्ट्रेसफोर लोगो मोननांगौ नङा. बेफोर जायगायाव एक्ट्रेस लोगो मोननांगौ. ओरै गोबालाय मोननांगौ. जोंनाव गैयाबा, एक्ट्रेसआनो गैयाबा खालामनांलाय. मनिसा मोनखौ लायनांसिगोन एक्ट्रेस खालामनो. मनिसा मोनखौ लायनोसै एक्ट्रेस खालामनो। जों बादिखौ फसायोना फसाया? गुड बाय. दा बिदिनोसै गुड बाय. थेंक इउ. जय हिन्द, जय भारत, बन्दे मातरम. थेंक इउ फर वाचिं.